खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बर' बिजोंनि थाखाय स्पेसियेल टेट आनजाद खुंनो आसाम सोरखारा थांखि लादों। बर', गार', मणिपुरि बिजोंनि थाखाय एलपि आरो इउपि थाखोनि स्पेसियेल आसाम टेटखौ खुंनो आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना फोसावदों। आसामाव दावबायनो फैनाय भारतनि टेक्सटाइल मन्त्रि गिरिराज सिंहखौ आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बरायदों। गुवाहाटीनि खानापारायाव जानाय आसाम बुक फेयारआ जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि गुवाहाटीयाव जानाय आसाम बुक फेयाराव 14 सानाव गासै 7.4 कौटि रांनि बिजाब फाननो हादों होनना मिथिनो मोन्दों। पंकज चक्रवर्ती बिथाङा कक्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि महरै बिबान रुजुनायनि उनाव गिबियै कक्राझार टाउननि गागि नोगोरारि सानसुमै मेलेमजिबिफोरखौ लोगो हमना थासारिनि सायाव सावरायदों। बिपिएफ हान्जानियाव मिशन आरो भिजन गैया बेखायनो गोरोन्थिफोरा जागोन होनना प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिदों। दा नंखायनो बे मिशन आरो भिजन गैयै दोलो हिसाबै बिथांमोननि सरकार सालायनायाव बेबायदि माखासे गोरोन्थिफ्रा जाखागोन आरो गोरोन्थिखौ बिथांमोना मावखागोन। बेफोर बाथ्राखौ बिपिएफआ बुजि मोननाय नङा खारन डेम'क्रेसिखौ बिपिएफआ जोबोद खम बुजियो आरो बिनिखायनो बिसिनि समाव माखासे हिंसायारि जाथायफोर बेबायदि गाज्रि थासारिफोरा जायो। सुपार 50याथ' बिराद इम्पर्टेन्ट दा बावैसो जि रिजाल्ट जाबाय बेवहाय सा-70 जोंनि ओनसोलनिफ्राय सा-17 जोंनि ओनसोलनिफ्राय मेन्सआव पास खालामनो हादों। गोबां थांखि दङ आङो गुबैयै जोंनि गोदान टंला समस्ति आरो आगुनि जोंहा बिटिसि हिसाबै सोलिबाय थानाय मुदिबारि समस्ति बिनि जोंनि माखासे बिबानगिरिफोरजों सावरायनायनि हाबाफारियाव नुजाफैदों आरो बयनोबो गोदान बोसोरनि आङो गाहाम हामलायनाय बावदों। मागो दमासि फैगासिनो दङ बेनिबो गाहाम हामलायनाय आं बयनिसिमबो बावदों आरो बयबो मिजिंथिदों जे फैबाय थानाय समाव मोजां मोनसे परिबेसाव बयबो संसार जानो हागोन आरो आवगायलांनो हागोन। इलेक्सन फैबाय इलेक्सननि थाखाय इउपिपिएलआ प्रिपेयार जागासिनो दङ आरो फैगौ जानुवारि दाननि जोबनाय फारसे जोंहा मिरु कनफारेन्स दङ आरो बे मिरु कनफारेन्सआवनो इयुननि हाबाफारिफोरखौ जोङो फोसावगोन। बिटिसि सरकारा मोनसे डेम'क्रेसि नाथाय सिगांनि सरकारा मावना गालांनायफोरखौ उननि सरकारा फैनाय लोगो लोगोनो राजा बायदि गासैखौबो जोगारजोब्बाय बे बेलायाव मा बेफोर बाथ्राखौ बिपिएफआ बुजि मोननाय नङा खारन डेम'क्रेसिखौ बिपिएफआ जोबोद खम बुजियो आरो बिनिखायनो बिसिनि समाव माखासे हिंसायारि जाथायफोर बेबायदि गाज्रि थासारिफोरा जायो। दा नंखायनो इउपिपिएलआ जिफोर खामानिखौ मावदोंमोन जोङो थानसालिफोर लुनायाव गिबि जों मदद खालामदोंमोन। गोबां समाजनि गोनां फसंथानफोरखौ जोङो लुनायनि थाखाय सरकारनिफ्राय डाइरेक्ट मदद खालामदोंमोन एबा स्किमफोरखौ लादोंमोन। बिथांमोना सरकाराव फैनानै गोबां लामा, गोबां दालां, गोबां फरायसालि, गोबां जातीय अनुस्थानफोरनि जों होनाय स्किमफोर आरो लोगोसे बिथांमोनखौ नुनो मोनदों जे बे गोनां स्किमफोरखौ बिथांमोना दानजोबदों। सुपार 50याथ' बिराद इम्पर्टेन्ट दा बावैसो जि रिजाल्ट जाबाय बेवहाय सा-70 जोंनि ओनसोलनिफ्राय सा-17 जोंनि ओनसोलनिफ्राय मेन्सआव पास खालामनो हादों आरो इयुनावबो बियो जोबोद मोजां जालांगोन जिखिनिया ट्रेनिं मोनबाय। दा नंखायनो बे मिशन आरो भिजन गैयै दोलो हिसाबै बिथांमोननि सरकार सालायनायाव बेबायदि माखासे गोरोन्थिफ्रा जाखागोन आरो गोरोन्थिखौ बिथांमोना मावखागोन मानोना बिथांमोना जेबो मिशन आरो भिजन गैया आरो रायजो राजानि फारसे जेबो साननाय गैया। दा नंखायनो दिनै जौ जुवा बायदिसिना थासारिफोरा बिराद बारा जानो हमदों। दा बेखौ लानानै रायजो राजाफ्रा बयबो नुदों आरो इउपिपिएलआ बेबायदि थासारिजों जों मालाबाबो कमप्रमाइज खालामनाय नङा। जोङो जोंनि एजेन्डाखौ लानानै जों खामानि मावलांगोन। टंला समस्तियाव बिजाथि जाबाय नामा?
बिजाथिखौ जोङो जोंनि जि 15 समष्टि जेरावबो फाइनाल जों दाबो खालामाखै जिखिनि जोंहा MLA फोर दङ माखासे बेवहाय जोंहा बिजाथि हिसाबै दंखायो खिन्थु गोबां जायगायाव गोदान समष्टि हिसाबै बेवहाय बिजाथिफोरा जोंनियाव फैदों बा जोंनि पार्टिनिफ्रायबो माखासे बिजाथिखौ जोङो थिग खालामदों BTC नि बाहेरावबो माखासे सिटफ्राव MLA सिटफ्राव बिजाथिफोर ओंखारदों आरो जोंनि पार्टी दानायनि बाथ्राखौ इतिमध्ये माखासेया फैनानै रिक्वेस्ट खालामदों आरो बे हिसाबै जोंनि खामानिया सोलिगासिनो दं फैबाय थानाय समाव इउपिपिएलआ सोरजों थागोन बेनि थाखाय जोङो समाव फोसावगोन जोङो जोंनि कनफारेन्सआव जोंनि फिउचार कर्स अफ एक्शन आरो डिसिसनखौ जोङो फोरमायगोन समाजारि बिजोङाव नंखाय बांसावनाय भिडिअ गोसारनायनि सायाव खेंफोरथि होदों BMN खौरां बिजोंनि गाहाय सुजुगिरि जोहोलाव मोसाहारि बिथाङा 2025 आवथ' अनलायथारामोन 26 जानाय लोगो लोगो अनलायसै खुलुमबाय आं जोहोलाव मोसाहारि BMN निउसनि गाहाय सुजुगिरि रायजो राजाफोरनिसिम आङो मोनसे फोरमायथि बा खेंफोरथि होनो नागिरदों आंखौ लानानै माने ससियेल मिडिया बा खौरां बिजोङाव बायदिसिना राजनितिकनि लाबालाबनि थाखाय माखासे गाज्रि फोसावथाय होनायखौ आं नुनो मोनदों BPF नि माखासे IT सेलनि सोद्रोमाफोरा बा मानसिफोरा आंखौ लानानै माने गाज्रि बाथ्राफोर फेसबुकआव लिरगासिनो दङ बा फोसावगासिनो दङ राजनितिकजों आंखौ सोमोन्दो दं होननानै फोरमायदों आरो गुबुन हिनजावजों माने आंखौ गाज्रि आखु दिन्थिदों होननानै फोरमायदों बा बिथांमोना लिरगासिनो दङ बेनि सायाव आं गोख्रोङै बुंनो लुबैदों जे गिबियावनो आं खोन्थानो लुबैयो बियो जाय आइजोखौ नोंथांमोना नुदों ससियेल मिडियाआव बियो आंनिनो आंगो बिसि आंनि आंगो बिसिया आइफवालि पिकनिक स्पटआवहाय गाव माने मोनसे गला माने हटेल होदों बे थावनियावनो आङो बिथांजों फैनानै बेबायदिनो निउ इयारनि मुङावहाय जोङो माने फटकसो लानो नागिरदोंमोन बिथांजोआ माने आंनि लोगोआनो बुंदों माने फटक लानांगौ नोंथांमोना सानैजों होननानै बुंनायलाय आं माने बे फटक लानो नाजादोंमोन बेवहाय बिथांजोआ बुंबाय जे आं जेबो देलायाखै आं लाया होननानै बुंनायाव बेबायदि मोनसे माने भिडिअ सेबखांलायनाय बिदि जायो खुनु बेहाय गाज्रि गैया बिथांजोआनो आंनिनो आंगो हिनजावखा बा आंनि बिसिखा नोंथांमोना जायफोरा मिथिगौ बिथांमोना मिथियो आरो जायफोरा मिथियालासिनो आंखौ गाज्रि कमेन्ट बा बाथ्राफोर लिरदों बिथांमोना फैनानै आंनि गामियाव फैनानै सोंफै बिथांजोआ सोर आंनि हिनजाव नंगौना नङा आंनि गामियाव फैनानै आंनि जायगायाव फैनानै बा आंखौ सिनायनाय सुबुंफोरनाव सों अब्लानो मिथिनो मोनगोन बिथांजोआ आंनि हिनजाव नंगौना नङा आरो फोरमान नोंथांमोना आं होनो हायो आरो आङो बिथांजोजों आंजों जिथु संसार जाबोनाय माखासे सावगारिफोर दहायनो पाब्लिश खालामना होदों बेखौ नाय आरो फंसे बाथ्राखौ आं बुंनो लुबैदों जे आंखौ बेबायदि निउस चेनेल बेखौ बेबायदि गाज्रि रावै बा गाज्रि भाबै एटेक खालामनाया बे मोजां जायाखै BPFनि सुबुंफ्रा आं सोंनो लुबैदों BPFनि मानसिफ्रा निउस चेनेल थांना थानायखौ लुबैना लुबैया जोंनि खस्थ' खालामनाय जोंनि दुखु दाहा सैबोनांनाय जोङो माहारियाव जोंनि बिहोमा होबोनाय जोंनि खामानि मावनायफोरखौ बिथांमोना मिथिया जोंखौ जेब्लाबो माने एटेक खालामबाय थायो बे BPFनि माखासे IT सेलनि सुबुंफ्रा माने एटेक खालामबाय थायो बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ सामलायनो हादोंना हायाखै बेखौ जों सोंनो लुबैदों आरो आं खावलायो माब्लाबाबो सासे सुबुंनि मोजां गाज्रि मिथियालासिनो बेबायदि बाथ्रा बा बेबायदि लिरलाबायनाय आरो बेबायदि टारगेट खालामनाय बिदि माब्लाबा खालामनो मोना आरो आंखौ राजनितिक सोमोन्दो दं होननानै राजनितिक UPPनि सापर्टार होननानै बा UPPनि मानसि होननानै आंखौ जे लिरदों मा फोरमान दं बबे पार्टियाव आंखौ थानानै खामानि मावनायनि मा फोरमान दं जायफ्रा लिरदों बिथांमोना सोंनो लुबैदों मा फोरमान दं बबेबा पार्टियाव आंखौ माला गाननाय नुदों ना बबेबा पार्टिजों थानानै आंखौ खामानि मावनाय नुदों BPFआव नुदों ना UPPआव नुदों कंग्रेसआव नुदों BJPआव नुदों आंखौ बेबायदि आंहा खुनु पार्टिजों सोमोन्दो गैया आं सासे खौरां बिजोंनि मानसि खौरां बिजोङाव खामानि मावबाय थागोन बेबायदि ससियेल मिडियाआव आंखौ बानसावदों बा मुं सुनानै आंखौ लाजि फोनांदों जायफ्रा बे भिडिअखौ गावसोरनि पेजाव होनानै लानानै आंखौ गाज्रि सोंखारिदों आं बिथांमोनखौ बुङो बा खावलायो
गोख्रैनो बे भिडिअखौ बोखारनांगौ बिथांमोना आरो बे लिरनायखौ बोखारनांगौ आरो बिथांमोना रायजो राजाफोरनि सिगाङाव निमाहा बिनांगौ जे आंखौ बेबायदि गाज्रि भाबै बानसावदों बा फोसावदों जायफोरा आंखौ गाज्रि भाबै ससियेल मिडियायाव फोसावदों बा गाज्रि भाबै लिरदों आं बिथांमोनखौ खावलायो आरो बुङो दिनैनि गेजेरावनो बिथांमोना भिडिअखौ बोखारनांगौ आरो बेबायदि गाज्रि भाबै लिरनाय पस्टफोरखौ बोखारनांगौ नङाब्ला आङो बिथांमोननि सायाव आयेननि राहा गोख्रोङै लानाय जागोन बेखिनि बाथ्राखौ बुंनानै आङो रायजो राजाफोरनिसिम आंनि फोरमायनांगौ फोरमायबाय बाथ्राया बेखिनियानो जेबो गाज्रि नङा नोंथांमोना गाज्रि साननो नाङा आरो जिथु नोंथांमोना बे पस्टखौ नुदों बेनि सायाव आं दिनै क्लियार होबाय नोंथांमोनसिम गोजोननाय थाबाय।